Hello guys, welcome to my bank YouTube channel. Gangzema Photo YouTube channel जानानै नोंथांमोन गासैखौबो आंनि गोजोननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दा नायदो लोगोफोर बै सिगाङाव होनाय भिडिअनि बागैनो आङो मोननैसो खामानिनि बागै खोन्थालांनो नाजादों। थ' लोगोफोर नायलांदो भिडिअखौ स्किप खालायालासिनो आरो जायफ्रा भिडिअआव गोदान अन्नानै साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो, लाइक खालामदो। प्लिज लोगोफोर आंनि उन्दै चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो वेलकाम खालामनाय थाबाय। थ' लोगोफोर नायलांदो भिडिअखौ। फार्स्टआवनो बेयो वाशिं रुम। बेयाव मेचिन नुदोंना, बे मेचिनावहाय माने बायदिसिना किमा खालायो आरोना, बायदिसिना भेजिटेबोलनि, अनलि भेजिटेबोलनिखौहाय मैगं ओरैनो जोगोनार हागोन, गाजर हायो आरो बायदि बायदि आरो। थ' लोगोफोर नायलांदो नै किचेन रुम, बियो किचेन। बेयावनो सङो आरो बिरियानि सङो, सैमानि बायदि बायदि गोबां आइटेम दं। बे आइटेमाव सङो। नैबे मेचिनावहाय ओंखाम बानायो आरोना, राइस, बइल्ड राइस। लोगोफोर पेकिंखौ मा रोखोम खालामो नायदोथो। पेकिं खालामदों। लोगोफोर नैबे मेचिनावनो सावथायसिगोन आरो। लोगोफोर नैबे वाइपिं खालामबाय, वाइपिं खालायगासिनो दं। दा ओंखाम जानो थांला जोबदों, जायगायाव दा ओंखाम जाखांना खालायफिनगोन आरो। बिदि वाइपिं खालायनानै पेक खालामगोन बैयाव। पेकिंखौ खालामनो नाजागोन दा पेक खालामनाय। खुनु खुगाबो नुजानो मोना, खर'बो खोबनांगौ, ड्रेस गाननांगौ, जुथा गाननांगौ, नङाबा हाबनो मोना आरोना किचेन सिङाव। बिराद स्ट्रिक्ट, दामाम स्ट्रिक्टखा। मेचिनानो मेचिन नायदों नै, अनेक मेचिन। बेयाव मस्ला बानायगासिनो दं। थ' लोगोफोर पेकेटनि कन्डिसन माबायदि, बेखौ बेबायदि खालामगोन आरोना, बेबायदि सोगोन पेकेट। बेनिफ्रायनो लास्ट आरो पेकिंआ साप्लाइ थांगोन। ओमफ्राय थ' नै माबायदि सोयो, ओरै सोबाय, पेकिं खालामगोन। नै बुस्थुआ आथा दङ, बे आथाजोंहाय सिथाबगोन आरोना।
लोगोफोर बेयाव मा नुदों सुप दै बादि नुदोंना बियो सुप सैमायाबो सुप लोंलायो नालाय मानसि बादि बिदिनो सैमानि सुप आरो स्पेसियेल बेदर आरो नै बेयाव सैमानि थाखाय मोजां सस दङ